दिनै मोदैबारि ब्लक कमिटि युथ UPPLनि बानजायनायाव 100 युथ इन्टारेक्शन मोनसे प्रग्राम अर्गानाइज खालामनाय जादों। बियो भेरगाव जिल्लानि सिङाव थानानै जोङो सेन्ट्रेल कमिटि युथ UPPLआ 40टा समस्तियाव मोनफ्रोमबो समस्तियावनो 100 जन युथफोरखौ लानानै मोनसे सावरायनाय हाबाफारि लादों आरो बियो दिनै जोबनायनि लामायाव फैदों। जों आसा खालामदों जोंनि भबिष्यत जोंनि इयुन जोलै सेंग्राफोरनि जि माने भबिष्यत बे भबिष्यतफोरखौ जोङो मोजां मोनसे डाइरेक्शनजों लांनो थाखाय बिथांमोनजों जों सावरायदों आरो जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बा जोंनि सरकारा युथफोरनि थाखाय मा आसनि लादों आरो युथफोरखौ लानानै मा सिमां नुदों बेफोरनि मोनसे जोङो मोजां गोथौ डिसकाशन खालामबाय थानाय जादों। आरो जों मिथिगौ जोंनि ओनसोलाव मोनसे समाव सेंग्राफोरा उग्रपन्थियाव थांनाय बायदिसिना गाज्रि खामानिफोरजों सोमोन्दो गोनां बेबायदि सेंग्राफोर गोबां जों मोननो हादोंमोन। दा दिनै जोङो नुनो मोनबाय जोंनि ओनसोलाव मोनसे बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव गोजोन मोनसे फैबाय, सान्ति फैबाय। दा बेफोरखौ नुनानै जों आसा खालामदों जोंनि ओनसोलाव थानाय सेंग्राफोरखौ जायफोरा ड्रप आउट जाबाय, जायफोरा सेंग्राफोर फरायबाय थादों बिथांमोननि भबिष्यतखौ जों माबायदि खालामनो हायो, जों बिथांमोननि भबिष्यतखौ जोंनि आसनिनि गेजेरजों जों बोरै थिक खालामनो हायो बिनि थाखाय जों डिसकाशन खालामबाय थानाय जादों। दा बेखायनो जोङो जेरै स्पर्ट्स मोनसे कालचार जोङो जोंनि ओनसोलाव लाबोनायनि सिन्था सरसा खालामदों। कालचारेलि भाबै एजुकेशन सेक्टराव जों बेखायनो लाइभलिहुड गावनि आथिङाव गाव बोरै गसंनो हायो बेफोरखौ नोजोर बोनानै मोनफ्रोमबो ब्लकआव मोनफ्रोमबो VCDCआव APC फार्मार्स प्रडिउसार कम्पानि बियो हिन्जावनिबो बियो हौवाफोरनिबो जों बेफोरखौ दानायनि निर्देश होबाय थादों आरो जों आसा खालामदों जे जोंनि ओनसोलाव थानाय सेंग्राफोरा थारैनो जोंनि सरकारा जा आसनिफोर खालामदों बे आसनिफोरखौ बिथांमोना मोननायनि जग्यता अर्जन खालामगोन आरो जोङो बिथांमोननो मोजां डाइरेक्शन होनो हागोन आरो जोङो जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबांखिनि रिसर्सफोर दङ बे रिसर्सफोरखौ जोङो जोंनि सेंग्राफोरनो जोंनि युथफोरनो जोङो गथायना होनो नागिरदों आरो जोङो जोंनि राजनितिखौबो जाहाथे मुल्यबोधनि राजनिति जायो, जाहाथे बेखौ जोङो जोंनि फैबाय थानाय जेनेरेशन जोंनि युथफोरनो जोङो दिन्थिलांनो नागिरदों। जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि राजनिति बिथिङाव जोङो एक्सपार्ट जायो, ससाइटि बिथिङाव एक्सपार्ट जायो, ससियेलि जोङो मोजां मोनसे समाज दानो हायो। बेफोर गासै बिथिंखौबो नोजोर होनानै दिनै जोङो जोंनि युथफोरखौ लानानै सावरायबाय थानाया जोंहा नन स्टप जाबाय थादों। जोङो आसा खालामो जोङो राजनितिल' खालामाखै, UPPLआ राजनितिल' खालामाखै, जोंनि समाज दानाय बिथिङावबो जोङो खामानि मावबाय थादों। दा बेखायनो जोङो जोंनि समाजा थिग जायोबासो जोंनि राजनितियाबो थिग जागोन। दा बेखायनो समाज दानायनि, समाजखौ थिग खालामनायनि, बेकार जेंनाखौ जोङो फोजोबस्रांनायनि जिथु मोनसे डाइरेक्शन जोंनि युथफोरनो होनो नागिरदों बियो थारैनो बाख्नायथाव आरो जोङो बेखायनो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ जोङो धन्यबाद होयो। दिनैनि हाबाफारियाव जों गोबां युथफोरखौ बाहागो लानाय नुनो मोनदों। फैबाय थानाय MP इलेक्शनजों बेयो माबा मोनसे सोमोन्दो दं? MP इलेक्शनजों जेबो सोमोन्दो गैया बियो। MP इलेक्शन जानायनि बहुत सिगांनिफ्रायनो जों लाबोबाय थादों। बियो 100 युथ्सल' नङा, जोङो वमेनफोरखौबो लानानै जोङो हाबाफारि लाबाय थानाय जादों। नट अनलि युथ, नट अनलि मेन, बियो वमेनफोरनि सायावबो जाबाय थादों। गतिके बियो MP इलेक्शननि इयुनावबो जागोन आरो बियो सिगाङावबो जादोंमोन। गतिके बियो MP इलेक्शनजों जेबो सोमोन्दो गैया। थेंक इउ।